बेथा नै दहायसो अब्बा थांना फैलायबाय नोङो आरो दालाय बहाथो थांनो ओंखारलायखो आरोबाव मा नोंनो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबनांगौ आं मानिसै बेलाय दहे आं बुंखाबायना आंनि गोसो आंनि मार्जि वारियो सोर नोंलाय आंथ' बारे बारे बुंजानो गोसो गैयाबा ना सोंनो हालै आंखौ जानला मोनला बुंबाय थानो बायोना आङो आरोलाय आं मायबा सोंनायालाय माथो प्रब्लेम जाखो That's my personal life गोजान थांनि दे आरो थांबानो जाबाय बहा थाङो बिमाया फैखासिगोन आंना ओइ मम्मी नों हामजोखौ लोगो हमनो थाङो आं मा होनदों नोङो लोक्षि सारा ओइ बाय मम एसे फैनायाव लेट जाबा डन्ट माइन्ड दसे नायना फैनोसैलाय नों हामजोखौ दे थांबानो जाबाय ओरैनोथ' आंहा नो प्रब्लेम बेथा माने जायखौ लोगो हमनो थांदों गोसोफ्रा एकदम मोजांबानो जाबाय आरो आंबो माने गोदोनि बायदि नङा आरो जमाना बदल गया नङा होमबा आबा लाइक कुल मम नंगौ नामा या ओइ नोंबो गोसो थोनो रोंलायबाय आरो नुवाखै नामा सेंग्रा देरनायखौ औ देरबाबो एसेबां मानि नङाना दाथ' आंनि बिमायानो फैखासिगोनबालाय नाथायथ' आरो बे फुरा गवाखैना या आइ न' मोनथिखागौ आं नाथाय बेहाबो साजा मोननांगौ मोनखाबायानो ना नोंसोरथ' जेलाव हरखादों आरो नोंनि आइखौ बुंखि बेफोरबायदि आरो जेबो दा खालामथों मिन्थिबायना बेनि थाखायनो प्रब्लेम जागोन दाबोथ' ओरैनोबाबो केसा जोबखानाय नङा बिनिया मोनथिखागौ आं मोनथिखागौ बाट नो प्रब्लेम आं दंना अके आं थांसै होमबा दायोफोर आरो ओंखाम जायालासे आंखौ नेनायनि द्रामा खालामनाङा मोनथिबायना आंखौ नेदों ब्ला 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 एटसेट्रा एटसेट्रा गावबा गाव जा था आंखौ नांजाना जेबो नांजायाफालाय नोंसो नांजाया जोंथ' नांजायोना ड्रामा सुरु ना अके बाय सानदोंमोन मेहेरा माब्लाबा नङा माब्लाबाथ' बुजिगोन नोंनि थाखाय फिलिंसा आंनाव जेसेबां साननि थाखाय दङ ना नोंनि थाखायबो दङ दा खोथाया बेसो नों आंखौ जेबोखौनो साना नाथाय आं सानो जेब्लायबो लाभ इउ टु मेहेराबा आबा सानखौ जेसेबां एसेबांनो नाथाय नोंनाव सोना होनाय नोंनि बिमानि बिसफोरानो दासिमबो खाराखै नङा होनबा नाथाय सानसे जोबलांगोन बेखौ आं आसा खालामो नेना थागोन दे बै समखौ मादै सफैनायाव एसे लेट जाबाय आङो हाथाय खालामनो थांनायालाय एसे गोबाव जायोबालाय मा जानांगौ जाखो नङा माने बासानो एसे गोबाव जायसो खारदों दे जाबायसै दे दाबसे जायगायाव थांनायानो बिदि थाहाबहैनानै माबोरै जानांगौ जाखो खामानिखौ आं मावनोसै दे मादै नै बैयाव बनबो एसे सिननांगौमोन मिन्थिबाय बनखौनो एसे सिनग्रोदो थां नोङो बन सिनो आङो हामाथो जानो माबा नोमथाया एसे खामानियाव थांदों बेबो फैयाबा ओंखाम संनो नांगोन ना दे होमबालाय मादै दे हासिख्ला मानसियालाय मानो हाया जानो बोलोफ्रा दंखायोना दे खामानिफ्रा मावहैदो थां आरो बना एसे सिनना दोन खरसाफोरा लाबोजोब्बाय ना बोरो मा लाबोखो नोङो आरो फैसा आग्लायनायफोरा लायाखैथ' ना नोङो मादै आं मानो लानो दिनै जाखिनि खरसा खालामनो हरदोंमोन बेखौ खरसायावनो बाहायबोजोब्बाय आङो मालै आबै माथो नुफेरबायदि नायबाय आंखौ दिनै नोंलाय गुबुनावसो थाहैबायबा न'आवबो फैनानै थाफैया नालाय बेयावलाय माथो मोनबाय थाखो ओइ आबै बिफा दं बेयाव नोंनि बिफाखौलाय माखौसै होमबाबो थागोन आं दे थाबानो जाबाय गोसोबालाय ओमफ्राय मामानि गारिखौ लांसैलाय आङो खिन्थाबानो जाबाय दे हामजे फैसाखौलाय मानोथोमोन आबौ नांगौला आबै प्लिज हरना दे जागोन दे होमबालाय नोमायाबो आरो बेल मोनबायनो नों नायबानो जायोमोन आबौ मोजां मोनगौमोन बियो नांथ'वालै आबै सम बेवहायबो फै आबौ हजोंल' जानानै थानोसै नामा नोंलाय बिदि जायो नामाब्रा फैखायो माथो आंलाय बेनो बिसोरखौ बारा फोथायलायलाङा आं आबौ जेबो नङालै आबै सना थाथ' होमबा दे ओमफ्राय फैबा खनसे फैगोन आङो फैब्लानो जाबाय फाइनालि आब' नों बाहेरायाव फैबायानो बाहेरायाव मानो फैया जानो फैखानांगोनानो ना प्रिट'सिस बिराद खारनांबाय नोंनि केसनि थाखाय ओमफ्राय दासो जेनथेन बेल मोनबाय अके मिन्थिगौ केसाथ' दाबो जोबाखै नाथाय दाथ' बाहेरायाव फैनो मोनबायना आङो मेहेरा बोरैथो नों बेखौबो लाबोनांगौमोन ना आगै सरिलै आब' आं नाजाब्लाबो बेखौ लाबोनो हायासै नोंजों नुजानोनो बायोनो दासिमबो रागा जोंनायानो जोबाखै बेना नाथाय माब्लासिम गावनि बिमाजों एथ' रागा जोंनो हागोन ना बे
Let's go. आंनि आबा मेहेरा खालि आंनिल'। दाथ' आरो बिमाया फैखाबायना बेना। थ'दो। दाथ' माब्ला खिसा जोबनोसो जाबाय आङो। जेसेबां फैसा थाङो थांथोंसै। आंनि खिसाल' जोबथारथोंसै। आं बेबायदि जेलखानायाव थाबाय थानो हाया। आरो औ सिस दे गासिबो लासैनो थिग जालांगोन। थ'दो बोरैबा आंगोल'ल' मोनखाथारबाय आङो बे जायगाखौनो। आरोथ' आं आंनि आबा मेहेरखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड। आंसो मिथिगौ बेसेबा गोबावनिफ्राय नुवाखै आङो। औलै सिस बेखायनोथ' आं लिंबोखादोंमोन फैयासै। नो प्रब्लेम दे माबा मोनसे जागोन। फैगोन ना दिनै मम नेना थाबाय उप्स आंनि आइया फैसिगोन I'm so happy for you आयै नाथाय अब्लाबो आयै सरि नोंखौ लोगो हमथारा आं दानो नाथाय दे जायखिजाया नों उदांथ' जाथ'बायना एबार आरो बिदि जेबो दा खालामथोंसै दाबो फैयाब्ला मिजिङाबो मानो लिंहरामोनबा बेहायनोथ' लिंहरदोंमोन आंखौ दा नेनांगोन ना फनाबो थाङासै अके जायखिया फैसाखौबो एसे होलांसैलां आंनि सिसनि थाखाय खामानियाव फैगोन ना दा प्रब्लेमानोथ' माथो जालायखोबा नेनोसै आं बेवहायनो स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोन बिदिबा नेक्स्ट एपिसोडाव बाय सनामोन होनबा